हेलो लोगोफोर गुड मर्निं नै लोगोफोर जोङो बेरे फुंजानि रङिया मोनफैलायबाय नै लोगोफोर गुवाहाटि थांनो होननानै ओमफ्राय नैयाव ट्रेन बारस'दों आरो जोङो नेथ'गासिनो दङ ओमफ्राय लोगोफोर आङो बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव एसे भिडिअ लाबोनोसै नोंथांमोना अननानै जोबजासिम नायलांदो नै जों साब्रै थांगासिनो आरो गुवाहाटियावहाय लोगोफोर मानो थांदों नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ आरो लोगोफोर जायफोर सुबुंफोरा आंनि चेनेलावहाय गोदानै फैदों प्लिज अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय आरो लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो लोगोफोर आंखौ सापर्ट खालामनानै होदो अननानै लोगोफोर आङो जाबाबो जायाबाबो नोंथांमोननि सिगाङाव आङो सम मोनबा भिडिअ लाबोयो बेखौनो नोंथांमोना अननानै नायलांदो ओमफ्राय नै लोगोफोर आङो नैबे जायगाखौ गुवाहाटियाव फैबाथाय भिडिअ खालामाबा थानो हाया आरो मानोना आङो बिराद मोजां नुयो लोगोफोर बे जायगाखौहाय प्रटेक्सा बेनो खोमालै गेदा बबे मोनसेया बे नंगौना नङा नंगौ दे ओरैजायसोनो No parking खालामनो माला आं खेबसे दोनो जायगायावसो दोननांसिगोन दाहा जारला बेखौनो दिगदार मोनो आं हस्पिटालखौ खामानियानो गैला दिनै फार्स्ट टाइम भिडिअ लादों ब्लाड टेस्ट खालामजादों आसोला ओंखायनो बेमारि जानाङा मिथिबाय माबायदि मोनदों बे बिजि थुजाना आराम मोनदों जाजोबफ्रामबायानो आरो ओमफ्राय दंबावो एसे बैयानो नै ओमफ्राय जानो थांग्रोनोसै आरो लोगोफोर जाहैग्रोनोसै जोङो नांसो बेमारि ना बिसोर सानैयासो बेमारि जायखिजाया सासेनि थाखाय फैदों आरो जोङो मा मावदोंलै गोजौआव गारि लायनो थांगासिनो गुवाहाटि जायगा नुनायावसो मोजां ओरैबायदि गाज्रि लेथ्रा मोनामो पलुसनानै थानो हाया नै माबायदि बानायदो खुन्थालै इयो नै गाखोनानैहाय जोब्बाय नै गाखोनानैहाय थांथों मायाव थांदो बिसोरो जि मोजाङैनो जायो थु नांला दे बाजियाव जानो हाबलाय लोहो लोहो नार्जारिया खदालिया मानो फैदो ओंखाम जानो अनलाजों दाउजों ओंखाम जानो फैलायबाय नै बाजै मबाइलाव बेथिं थायो बे ओंखाम मोनजाया दै मोनजाया ओंखाम मबाइल फनाव दिनै ओंखाम मोनजाया मानि बेलाय आंथिं नङा गेलेदों हनै आंथिं दोनखालायो बिदि नङाब्रा दे फिदिंदो जायनिथिं बे नैबे ओंखाम फैलायलांगौ मोनामफुंलायनाय राननानै बोरमाखौ मोनजाथारसै नारजि संनाय सबाय जासोदो मालाय गोथाव बेदर गैखाया जाथ'बाय गोथाव बेदर नांलाया माथो मिरामिसनि आंनो नांथार जि मोजां दालाङा बाव जि मोजां नुदों हाजोजों फेन्सि मार्केटाव थांनो नागिरदों र' जि सलिड नुखादोंलै आंनो तराखै दं हाजोजों बिराद समायदों
300 लाबाबो जायोमोन दा बुथुमजोब्बाय नै गस्लाखौ नै थफ्ला थफ्लि गस्ला लाजोब्बाय हनै ओइ बे नङा दां सोदो दाना थफ्लाफ्रा सिंग्रिखौल' सान बायदिखौनो नुवाखै M बायदि M